नाम्बारखौ गोदान गोदान सोलायबाय थानांगौ जायो। हेल' गाइस फैफिनबायनै आङो ओमफ्राय जोंहा आसिकासो माखै हेल' होनदों ना हेल' आसिका गै हेल' आसिक गुसु जाजोब्बाय साया हेलौ लोगोफोर एसे प्रब्लेम सोलिदोंमोन आरोना आङो दाबो नोंखौनो हेलो गाइस कौन है मेरे रेस्टोरेंट में प्लीज ज्वाइन करो ज्वाइन हो जाओ गाइस आप कहाँ के हो आप कहाँ के हो बोला जी मैं असम से हूँ आप बताओ आप कहाँ से हो हेलो गाइस कौन है प्लीज मेरे रेस्टोरेंट में ज्वाइन करो ओमफ्राय जाना हाय ना हाय जेना आंनालाय मा फैयासै बेबो ओमफ्राय अमितआ हेल' बोलाहाय हेल' अमित हेलो मैं गाना गा के सुनाना बोला है गाना नहीं आती मुझे गाना गाने नहीं आती सिया मजा नाइस हाय बोला है हाय हेलो गाइस कौन है मेरे लिस्ट में ज्वाइन करो आङो दाबो नोंखौनो हेलो नेनानै दंगासिनो सोर दं लोगोफोर जइन जादो दे हेलो गाइस Lycem, okay, Lycem C, you from Assam or अच्छा you from Assam मतलब असम बङाइगाव हेलो कौन है लाइक करो गाइस कौन लाइक नहीं है दिया प्लीज सूरी दिल तेरा चुराएंगे ओ मैडम अंकजा दिल ने ये कहा है तुमसे
बताना फीलिंग का गाना गाना फीलिंग का गाना गाना अच्छा दिल से क्या बोलते दिल से दिल तक आता यार हेलो हेलो मैं गाना सुनती नहीं हूँ ना ज्यादा तो इसलिए ऐसा होता है मेरा प्रॉब्लम होता है तुम जो आई तो अच्छे से गाना अच्छा से गाना हाँ अच्छा गाना चाहती हूँ बाद में गाना सुनते नहीं हूँ ना तो प्रॉब्लम होती है मेरा अच्छा आप गाना लिख के मतलब लिख के मुझे सेंड करना मैं सीख के मतलब एलबी में गाती हूँ थानिया खाइले जादों नामा सागर मंगा जा सागरा मंगा हाय ना हाय सागर भाई उम्मीद जा ओके ना हाँ मेरा मिस्टेक हो जाता है ना तो लिख के दीजिए मैं गा के सुनाऊंगी ओके उम्मीद मंगा जा कौन से गाना है बोलो बोला जो भी मतलब अच्छा गाना है उसको लिख के दीजिए ओमफ्राय खोरबि मामानखौ मा जायामोन फाग्लि एन्डारना ओहाय मा होनो सोरबा डिस्टार्ब फन हरनानै एकदम डिस्टार्ब आरोना ओमफ्राय खन्थाइया जा हाय फ्रेन्ड आरोना हाय खन्थाइ लोगो फ्रेन्ड मा खबर सागोरा मानखौ आइ लाभ इउ होनदों आरोना अके लाभ इउ टु लाइक होदो दे होफिनदो जोंहा सोर सोर होआखैमोन दे खन्थाइया जा मानखौ आङो थाथ'ला दे फ्रेन्ड बिजि थुदों गोरलैखौ होनदो ए दे जेबो नङा खन्थाइ उमिदा मानखौ प्यार रोमांटिक गाना ऐसा पियो हाँ प्यार रोमांटिक गाना इसको लिख के दीजिए ओमफ्राय मानखौ सिलसान्द हेलो फ्रेंड आरोना हेलो फ्रेंड कैसे हो फ्रेंड खन्थाइया मानखौ बाय होनदों बाय उमिदा मानखौ आङो नोंखौ मोजां मोनो गाना आं नोंखौ मोजां मोनो गानाया बोरैमोनलै जुबिना मानखौ बाजै सना आइ लाभ इउ होनना बुंदों आरोना अके बिबोनां बाजै दा दंसाय आंखै होनदों आंखौ बाजै अन साइड लाब दा बुं खोथोम जायाखै होनना बुंबाय खोथोम जायाखै होनना बुंदों आरोना अके आङो दाबो नोंखौनो नोंनि थाखाय नेना दं बिएमा जामानखौ आदसा बिएमा मानखौ गुबुन जाबा कल हरजाबाय थायो आंखौ कल हरजाबाय थायो आंखौ दाखालै हर होनबा हरबावा गिदोंमोन नामा आंखौ होनना बुंबाय गुबुनजोंबा कल हरजाबाय थायो होनदों ओमफ्राय आंखौ होनदों आरोना गुबुन नङालै सोरबा सिनाया गुबुनानो माने सोरबा आरोना सिनायना रायलायाबो मायाबो फन हरनानै सोरथाय मिथिया रायलायाबो दाख्लै सोरबा गथ'नि माथोमोन आरोना फास हरबा ओमफ्राय जुबिना मानखौ नोंखौ फार्स्ट नुनायावनो आदसा अन साइड लाभ जादोंमोन सना बाजै होनना बुंबाय आरोना जोंहा जुबिना ओमफ्राय जोंहा सिलसान्द मानखौ खन्थाइ गयारि कमेन्ट सेक फ्रेंड हेल्प बोला है
कौन था मतलब चला गया होगा कमेंट करके दीजिए वो मतलब बैक करेगा शायद कमेंट करके दीजिएगा सिलसांदो फ्रेंड ओमफ्राय सिलसांदो मानखो लाइक फ्रेंड बोला थैंक यू सो मच जुबिना मानखो नाम्बारखौ हरदो लाइक प्लिज बाजै फन होनना बुंदो आरोना आच्छा नाम्बारखौ हरनो हानाय नङा दे जुबिना मानखो कल हरनो गुसु जादोंलाय सना होनना बुंबाय आरोना गोसो जादोंलाय सना होनना बुंदो ओमफ्राय जा अमिता मानखो मिला क्या बिके बोला अच्छा वो तो उसमें होगा आया बेखौ सोर बानायबायखो नोंगौ नांथारा नांथारदोंथ' आरो नांथारा खालामबायसो खोमा बैयो ने मेगन गोसा जालाय होबायलाय ने फुङावनो होनना जाबाय ओमफ्राय बे जायाखै नांथानानै थाबाय बे मेसेजआ खारबाय थायो आंखौलाय बोरै नुबावनांगौ जाखो ओमफ्राय जादों मबाइलजोंसो जादों हा मबाइल स्क्रिनसो मबाइल लानो होनबाबो थाङा मोनसे मबाइलजोंनो माबालायबाय थायो फैसाया जोबजोबलायबाय हेल' खोनाया खोनासंलाय हेल' गाइस ओमफ्राय मानसियासो नांथानानै थाबायना हेल' फ्रेन्ड बाय आरोना अमित जुबिन इदिन बाय आरोना गुबुनजोंबा होनबाय अके ओमफ्राय जासि माबा खन्थाइया मा होनखो लाइक फ्रेन्ड होनना बुंबाय जुबिना नाम्बार बिबाय अमितआ मा होनखो मिला क्या बोला है जुबिना माथो पिक्सारा फैयाखै होनना बुंदो आरोना माथो पिक्सारा फैयाखै होनना बुंबाय माबा लायबाय हा मबाइला मा जालायखो मा होनखो आंनि फेसबुकआव खनसे फै नायनोबा आंखौ होनना बुंबाय नोंनिया फेसबुकआवबा मा नाम BM नांथानानै थाबायना मानसिया खुगाया मावगासिनो लेलेब जारलासो फन हरनानै इदि जाखो बेबो सुइस अफ जाबाय मोनसेयाबो ओमफ्राय BM मा नामबा नोंनिया अमिता मा होनखो नेट स्लो रे BK बोला है नेट स्लो नहीं है रे क्या हो गया बता नहीं है बात नेट स्लो नहीं है क्या हो गया या मतलब मबाइल को लाबोलाय मबाइल को लायलाय आरो र'नो थाङो ओमफ्राय जा मा होनखो फुरानाखौबो लाबोलाय लाइक दान बिमा सना होनना बुंबाय इसानसुआ थेंक इउ जारलाहाय मबाइलासो जाखोना मानसियासो खालामहरखोब्रा सोरबासो जारलालै किस्मोताबो बेखौ अन खालामनानै नेटाथ' दङ जेबो नायाखै बिदिबाबो बुंबाय थाथारनांथार होआसै